लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बेबायदि समायना नखा बोथोराव गासैबो गोजोनै दङ रंजा खुसियै लोगोसे आंबो गोजोनै दंथ'यो नोंथांमोनखौ फिन एलके प्रडाक्शन इउटुब चेनेलसिम फिन बरायफिनबाय आरो नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों आङो नैबे भिडिअआ स्पेशली लिडारफोरनि थाखाय आरो जायफोरा जिउआव लिडार जागोन होननानै सिमां सुजुदों बिथांमोननि थाखाय गोबाङानो सानगोन आंखो नों आरो न'आव जनानै जानला मानला बुखिलाबायगोन नोंलाय मा मिथिगौ लिडारनि बाथ्रा गोबाङानो बुंगोन नों लिडार नामा नाथाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो लुगैयो जोंनि हादोराव जोंनि रायजोआव जोंनि जायगायाव हाजार हाजार मानसिफ्रा लिडार जादों हाजार हाजार लिडारफ्रा थैलांदों नाथाय जोङो बेनि गेजेराव हासि बिजाव साननो हानाय लिडारनि अनजिमाखौल' जोङो सिनायो बिथांमोननि नामखौल' रायजोफोरा सिनायो मानि थाखाय गोबां लिडारफोर दङ नाथाय सानै साथामसोल' लिडारफोरनि मुङा थैनो रोङै जानानै दङ बेनि कारना मा आरो बेनि कारना नैबे स्ट'रिनि गेजेरजों क्लियार जागोन नोंथांमोना स्ट'रिखौ जोबजासिमल' नाय 2-3 मिनिटनि स्ट'रि आं दिनै बाथ्रा बुंनो नागिरदों जोंनि हादोरनि बारग' हादोरगिरि डक्टर एपिजे आब्दुल कालामनि बाथ्रा एपिजे आब्दुल कालामा जेब्ला हादोरगिरि जाबाय थादोंमोन जोंनि हादराव बै समाव मोनसे समाव बिथांनि बाय बाहागि आलासि न'नि मानसिफ्रा दिल्लीयाव जायगा नायगिदिंनो फैदोंमोन आरो एपिजे आब्दुल कालामनि क्वार्टारावनो थाफैदोंमोन जादोंमोन आरो बेनिफ्रायनो सारा दिल्लीखौ नायगिदिंदोंमोन बिनि न'खरनि मानसिफ्रा जेब्ला बिनि क्वार्टाराव थाफैनानै साननै सानथाम सानब्रै सानबासो जानानै थानानै जायगा नायगिदिंनायनि उनाव जेब्ला न'आव गिदिंलांफिनदोंमोन न'आव गिदिंलांफिननायनि उनाव सानसेखालि एपिजे आब्दुल कालामा बिनि सेक्रेटारिनियाव सोंदोंमोन जे सेक्रेटारि आंनि मानसिफ्रा जे आंनि न'खरनि मानसिफ्रा जे नैबे क्वार्टाराव फैनानै थाफैबाय सानब्रै सानबा साब्रै साबा मानसिफोर आरो जायगा गिदिंबाय बेयाव क्वार्टाराव थानानैनो बेनि खरसाया बेसेबां जाखो सेक्रेटारिखौ एपिजे आब्दुल कालामा सोंदोंमोन सेक्रेटारिया बुंदोंमोन सार नोंथाङा मानो नांगौ बे खरसाखौ जादों माबा मोनसे खरसा आरो बेखौथ' सरकारनि फालरनिफ्रायनो माने एक्सपेन्सेसखौ बियार खालामनाय जागोन एपिजे आब्दुल कालामा बुंदोंमोन नङा बेथ' आंनिसो न'खरनि मानसि बिसोरथ' सरकारनि जेबो बाबाव गैया आंसो सरकारनि बाबाव दोङो आं सरकारनि बाबाव दोङो होननानै आंनि न'खरनि मानसिफोरखौ मानो सरकारनि फैसाखौ खरस खालामनो होनो बेनि खरसाखौ आङो बागोन उनाव सेक्रेटारिया बुंदोंमोन नङा सार बेखौनो जोङो ओरै माबा माबि फान्डफोरखौनो मेनेज खालामनानै बे खरसखौ बेयाव जानाय खरसाखौ जों मेनेज खालामनि किन्तु एपिजे आब्दुल कालामा मानियाखैमोन आरो सेक्रेटारिया बेनि खरसाखौ एपिजे आब्दुल कालामनो होनो गोनां जादोंमोन आरो एपिजे आब्दुल कालामा बे बिलनि मथेनो गासैबो जानाय खरसाखौ होदोंमोन सरकारनो दाना बेयो जाबाय आं बानायनाय बाथ्रा नङा बेयो जाबाय रियेल घटना डक्टर एपिजे आब्दुल कालामनि जोंनि माखासे लिडारफोरा मिथिनाया मोजां जोंनि माखासे जोंनि काउन्सिलनि जोंनि स्टेटनि जोंनि हादरनि लिडारफ्रा बैफोर एपिजे आब्दुल कालाम मोनबायदि मानसिफोरनि आइडियलजिखौ फल' खालामनाया मोजां एपिजे आब्दुल कालाम मोनबायदि जानाङा नाथाय बिथांमोननि आइडियलजिखौ अन्तत 40निफ्राय 50% जों फल' खालामनो हायोब्लाबो जोंनि काउन्सिल जोंनि स्टेट जोंनि हादोरा अन्तत गोबां जौगागोन दाथ' गोबाङानो बुंगोन आंखो नोङो न' सिङाव थाना मा मिथिनोलै बाबा सरकारनि बाथ्राखौ नाथाय जोंबो गोबां बिजाब फरायदों जोंबो गोबां मानसिफोरनि बाय'ग्राफि फरायदों जोंबो मिथिगौ लिडारफ्रा माबायदि बेनिखायनोथ' खानैसो लिडारफोरनि नामखौल' बांसिन मानसिफ्रा गोसोखांबाय थानो गोनां जायो डक्टर एपिजे आब्दुल कालाम महात्मा गान्धी जवाहरलाल नेहरू नेताजी सुभाष चन्द्र बस बिथांमोन बायदि मानो आसि खराव साननो हानाय लिडारफोरनि नामखौल' मानसिफ्रा मिथियो गथ' समनिफ्राय जागायजेनना बोराय बैसोसिम रावबो मिथिगैया बिथांमोननि मुंखौ मानो आरो जोंनि लिडारफ्रा सानगोन नोंसोर मा मिथिनो सरकारनि बाथ्रा बुंनो नों लिडार जाफेरदों नामा नों लिडारनि बाथ्रा बुंनो जोंखौ सोरबा सोरबाया बुंगोन नाथाय नोंथांमोननि मुंखौ मानो रायजोफोरा गोसोखाङा नोंथांमोननि लिडारनि टार्मा जोबना थानाय लोगो लोगो नोंथांमोननि मुङाबो जोबनानै थाङो मानो नोंथांमोननि बेबायदि आइडियलजिजों खामानि मावनो रोङैनि थाखाय नोंथांमोननि बायदिब्ला खरसाखौ जानला मानला मुनिबाफ्राय लाना फैगोन सरकारनि फैसा सरकारनि धोन सम्पति आननेसेसारि खामानियाव खरस खालामनाय बिदिबा जों मालाबाबो जोंनि समाजखौ जौगाहोनो हानाय नङा बैनि फैसाखौ बैथिं लाबोदों बैनि फैसाखौ बैथिं लाबोदों सरकारनि फैसाखौ बैयाव खरस खालामदों सरकारनि धन सम्पति आननेसेसारि खामानियाव बेबहार खालामदों भिथि जादों मायबा जादों जायनि जाहोनाव जोंनि समाजनि जौगानाय खामानिफोरा मोजां जाया बैफोरनि थाखायनो आरो बैफोर लिडारनि थाखायनो जोंनि जायगाया जोंनि समाजा जोंनि रायजोआ जोंनि हादोरा जौगायाखै आरो जायनि जाहोनाव गोबां लिडारफोर फैयो आरो गोबां लिडारफोर थाङो नाथाय सानैसोल' लिडारफोरनि मुंखौ गोसोआव थालाङो आरो मेन कारना बेनो आरो बे बाथ्राखौ मिथिनायनि उनावबो जोंखौ रावबो बुंनो साहस गैया जे नोंथाङा लिडारनि बाथ्रा बुंनो मा अधिकार दं
नोंथाङा लिडार ना मा नोंथाङा लिडारनि सोमोन्दै लिडारखौ साजेस्ट होनो थाखाय जोंथ' साजेस्ट होनो रोङा नाथाय बै गिदिर गिदिर लिडार डक्टर एपिजे आब्दुल कालाममोनखौ खेबसे गोसोखांनानै नाय जेब्ला नोंथाङा सरकारनि धोन सम्पतिखौ गाज्रि खामानियाव बाहायगोन जेब्ला सरकारनि माबा मोनसे खामानिनि थाखाय नोंथाङा फैसा लानानै खामानि मावगोन सोरनिबाफ्राय भिथिलांगोन कारापसन खालामगोन अब्ला बैबायदि गिदिर गिदिर लिडारफोरनि आइडियलजिखौ खनसे सानहरनानै नाय बैबायदि लिडार बेबायदि गिदिर गिदिर महान लिडार गोथार गोसोनि लिडारफोरनि सानस्रिफोरखौ खेबसे साननानै नाय बिथांमोननि मुंखौ खेबसे गोसोखांनानै नाय बिथांमोना माबायदि खामानि मावदोंमोन जायनि जाहोनाव दिनैसिम मानसिफ्रा थैनानै थांनाय उनावबो जोनोम जाहांनाय गथ'आ राव रोंनायनिफ्राय थैजासिम बिथांमोननि मुंखौ गोसोआव थायो बिथांमोननि महरखौ गोसोआव थायो बेबायदि जाद्रायनो नाङा नाथाय अन्तत एटलिस्ट बिथांमोननि आइडियलजिखौ एसे एसे सोलोंनो नाजा एसे एसे फल' खालामनो नाजा जोंनि दैदेनगिरिफ्रा